माबे जिल्लायाव बांसिनै माबे हानजाया बांसिनै दावखोना दङ बेखौ आं नोंथांमोननि सेराव फोरमायगोन। क'क्राझार हिसाबै इउपिपिएलआ मोनब्रै, बिपिएफआ मोनबा, बिजेपिआ मोनथाम। इउपिपिएलआ मोनब्रै क'क्राझाराव, बिपिएफआ मोनबा क'क्राझाराव, बिजेपिआ मोनथाम क'क्राझाराव। चिरां जिल्ला हिसाबै चिरां जिल्लायाव इउपिपिएलआ मोनथाम, बिपिएफआ मोनथाम आरो बिजेपिआ मोनसे। इउपिपिएलआ मोनथाम मासियाव दावखोनानै दङ। चिरां जिल्ला हिसाबै बिपिएफआबो मोनथामाव आरो बिजेपिआ मोनसे। बाक्सा हिसाबै इउपिपिएलआ मोनसे मासियाव दावखोनानै दङ आरो बिपिएफआ मोनथाम मासियाव दावखोनानै दङ बाक्सायाव आरो बिजेपिआ नै मासियाव दावखोनानै दङ बाक्सा हिसाबै। आरो उदालगुरि हिसाबै बुंनो थाङोब्ला उदालगुरियाव इउपिपिएलआ मोनसे, बिपिएफआ मोनद' आरो बिजेपिआ मोनथाम। जिल्ला हिसाबै जों फोरमायनो थाङोब्ला बेखिनि दावखोनानै दङ आरो नोंथांमोननि गेजेराव बेखौ टटेलि जों जुदि खालामनानै नायोब्ला इउपिपिएल हिसाबै गासै मोनजिसे बियाबाव दावखोनानै दङ आरो बिपिएफ हिसाबै मोन 17 आरो बिजेपि हिसाबै 11। इउपिपिएलआ मोन 11 आरो बिजेपिआबो मोन 11, बिपिएफआ मोन 17। बे 40टा बियाबनि गेजेराव मोन 40टा बियाबनि गेजेराव बिपिएफआ मोन 17टा बियाबाव दावखोनानै दङ आरो बिजेपि आरो इउपिपिएलआ मोन 11टा बियाबाव दावखोनानै दङ। नैबे समाव जोंनि गेजेराव जेखिनि आपडेट फैदों बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव आरो मोनफैबावगोन। पर्बतजराया थार्ड राउन्डआव आगान सुरबाय बा सानखांबाय बेखौ। पर्बतजरानि हिसाब बायदिब्ला इउपिपिएलआ मोननो हादों 4,667 4,667 बे जाबाय पर्बतजरानि इउपिपिएलआ मोननो हादों 4,667 आरो बिपिएफआ मोननो हादों 5,806 मोननो हादों बिपिएफआ आरो बिजेपिआ मोननो हादों 5,184 आरो बेवहाय कंग्रेसबो दङ। कंग्रेसआ मोननो हादों 1,095 बेवहाय पर्बतजरा 1 नं पर्बतजरायाव बिपिएफ हिसाबै बिपिएफआनो बांसिन भट मोननानै दावखोगासिनो दङ। बेखौ जों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। गासै 622 लिड लागासिनो दङ। 622आव पर्बतजरायाव मुनमुन ब्रह्म बिथाङा बिपिएफनि बिजाथि मुनमुन ब्रह्म बिथाङा 622आव लिड लागासिनो दङ बिपिएफ दोलोनिफ्राय। बेवहाय बिपिएफआ गासै मोननो हादों 5,806 आरो इउपिपिएलआ मोननो हादों 4,667। बेनि उनाव कंग्रेस दङ। कंग्रेसआ मोननो हादों 1,095 आरो बिजेपिआ मोननो हादों 5,184 5,184। बेनि उनाव जोंनि गेजेराव मोनफैबावनो हादों थार्ड राउन्ड भेरगाव 32 नं भेरगाव बियाबाव बिजेपिआ मोननो हादों 940 आरो इउपिपिएलआ मोननो हादों 2,147 आरो बिजेपिआ मोनदों 940। बेवहाय इउपिपिएलआ लिड लानानै दङ 9,259 भेरगावआव 9,259 लिड लागासिनो दङ। भेरगाव इउपिपिएल दोलोनि दावबायसा बर' बिथाङा नोंथांमोननि गेजेराव आरो फोरमायथिनो आखायाव लादों। थार्ड राउन्ड चिरां दुवारा कन्स्टिटिउन्सियाव बिपिएफआ मोननो हादों चिरां दुवाराव बिपिएफआ मोननो हादों 7,595 बिपिएफआ। ओमफ्राय इउपिपिएलआ मोननो हादों 9,283 इउपिपिएलआ मोननो हादों। गासै इउपिपिएलआ लिड लागासिनो दं बेवहाय 1,688। थार्ड राउन्डआव 14 नं चिरां दुवाराव बांसिनै इउपिपिएल दोलोआ भट मोनगासिनो दङ बेवहाय 1,688। बेनि उनाव फैगोन सालाकाटियाव बिपिएफआ मोननो हादों 6,140
द' बेबार थार्ड राउन्डनिनो सालाकाटियाबो 6,146 सालाकाटिनिफ्राय बिपिएफआ मोननो हादों आरो इउपिपिएलआ मोननो हादों 5,283 इउपिपिएलआ मोननो हादों 5,283 सालाकाटियाव ओमफ्राय बिजिपिआ मोननो हादों 1,622 तो बेवहाय सालाकाटियाव बिपिएफआ लिड लागासिनो दङ सालाकाटियाव थार्ड राउन्डआव बिपिएफआ लिड लागासिनो दङ 863 भटआव 863 भटआव सालाकाटिया लिड लागासिनो दङ नोंथांमोननि गेजेराव जोङो मोनफा मोनफा लासै लासै फोरमायलांबाय थागोन सुबाइजाराव इउपिपिएलआ मोननो हादों 9,371 आरो बिपिएफआ मोननो हादों 9,571 आरो बिजिपिआ मोननो हादों 3,989 बेखौ मोननो हादों इउपिपिएलआ मोननो हादों 9,371 सुबाइजार बेबो थार्ड राउन्डआव सुबाइजाराव बिपिएफआ मोननो हादों 9,571 आरो बिजिपिआ मोननो हादों 3,989 बेवहायबो बिपिएफआनो बांसिनै भट लानानै दावखोगासिनो दङ सुबाइजार बियावबाबो दा नोंथांमोननि गेजेराव जोङो मोनफा मोनफा होलांबाय थागोन जोंनि गेजेराव थार्ड राउन्डनि रिपर्टआ मोननैसो बियाबनिफ्राय जोंनि गेजेराव मोनफैनो हाबाय आरो माखासे मोनफैबावगोन आरो बे मोनफैनायखौबो नोंथांमोननि गेजेराव जोङो फारि फारि फोरमायथिबावलांगोन जोङो निसिमा इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 9,888 थार्ड राउन्डआव बिपिएफआ मोननो हादों 10,650 आरो बेवहाय बिपिएफआनो लिड लागासिनो दङ 762 762 थार्ड राउन्ड चिरां दुवार दा नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फोरमायथिबावगोन जिल्ला हिसाबै क'क्राझाराव इउपिपिएलआ 4 मासियाव दावखोनानै दङ बिपिएफआ 4 मासियाव दावखोनानै दङ आरो बिजिपिआ 3 मासियाव दावखोनानै दङ चिरां हिसाबै बिजिपिआ 1 बेनि उनाव फैगोन बाक्सायाव इउपिपिएलआ 1 बिपिएफआ 3
थामथि राउन्डआव 1 नं पर्बतजरा बियाबाव इउपिपिएल दोलोआ 4667, बिपिएफ दोलोआ 5806, बिजेपि दोलोआ 5184, कंग्रेस दोलोआ 1995, बिपिएफ बेबायदिनो बे दोलोआवहाय बिपिएफ दोलोआ 622 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। थामथि राउन्ड 32 नं बेरगाव बियाबाव बिजेपि दोलोआ 940, इउपिपिएल दोलोआ 2147, बेबायदिनो इउपिपिएल दोलोआ बे बियाबाव 9259 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। थामथि राउन्ड 14 नं चिरां दुवाराव बिपिएफ दोलोआ 7595, इउपिपिएल दोलोआ 9283, इउपिपिएलआ बेबायदिनो बे बियाबाव इउपिपिएल दोलोआ 1688 बांसिन भट मोननानै दावखोगासिनो दं। थामथि राउन्ड 12 नं सालाकाथि बियाबाव बिपिएफ दोलोआ 6146, इउपिपिएल दोलोआ 5283, बिजेपि दोलोआ 1622, बेबायदिनो बे बियाबाव बिपिएफ दोलोआ 863 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। थामथि राउन्ड 17 नं सुबाइजार बियाबाव इउपिपिएल दोलोआ 9371, बिपिएफ दोलोआ 9571, बिजेपि दोलोआ 3989, बेबायदिनो बे बियाबाव बिपिएफ दोलोआ 2000 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। नैथि राउन्ड 21 नं सालबारि बियाबाव इउपिपिएल दोलोआ 2305, बिपिएफ दोलोआ 2397, बिजेपि दोलोआ 2856, बेबायदिनो बे बियाबाव बिजेपि दोलोआ 459 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। नैथि राउन्ड 12 नं खख्लाबारि बियाबाव इउपिपिएल दोलोआ 2498, बिपिएफ दोलोआ 2477, बिजेपि दोलोआ 2873, बिजेपि दोलोआ बेबायदिनो बे बियाबाव बिजेपि दोलोआ 375 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। ब्रैथि राउन्ड 9 नं बनरगाव बियाबाव बिपिएफ दोलोआ 5501, इउपिपिएल दोलोआ 5698, बिजेपि दोलोआ 3718, बेबायदिनो बे बियाबाव इउपिपिएल दोलोआ 197 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। ब्रैथि राउन्ड 37 नं धोनस्री बियाबाव बिपिएफ दोलोआ 5059, इउपिपिएल दोलोआ 2978, बेबायदिनो बे बियाबाव बिपिएफ दोलोआ 2081 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। थामथि राउन्ड 4 नं जमदुवार बियाबाव इउपिपिएल दोलोआ 3459, बिपिएफ दोलोआ 3940, बिजेपि दोलोआ 2714, बेबायदिनो बे बियाबाव बिपिएफ दोलोआ 481 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। थामथि राउन्ड 9 नं कुसुगाव बियाबाव इउपिपिएल दोलोआ 3384, बिपिएफ दोलोआ 3791, बिजेपि दोलोआ 2682, बिपिएफ बेबायदिनो बे दोलोआव बिपिएफ दोलोआ 407 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दङ। ब्रैथि राउन्ड 6 नं कुसुगाव बियाबाव इउपिपिएल दोलोआ 4535, बिपिएफ दोलोआ 5191, बेबायदिनो बे दोलोआव बिपिएफ दोलोआ 656 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दङ। बाथि राउन्ड 10 नं देबरगाव बियाबाव इउपिपिएल दोलोआ 12729, बिपिएफ दोलोआव 10856, बेबायदिनो बे दोलोआव
UPPL दोलोआ 873 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दङ। बाथि राउन्ड जि नं देबरगावनि जि रिजाल्ट बेखौ बयबो रायजो राजाफ्रा नेनानै दंमोन बेखौ जोङो नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव लादों। जि नं देबरगावआव UPPL दोलोआ मोननो हादों। बाथि राउन्डआव UPPL दोलोआ मोननो हादों 12,729 भट मोननो हादों UPPL दोलोआ आरो BPF दोलोआ बेवहाय मोननो हादों 11,852 मोननो हादों आरो बेनि गेजेरावनो देबरगावआव UPPL दोलोआनो बांसिन भट मोननानै दावखोगासिनो दङ। बेवहाय 873 भट लानानै बिथाङा दावखोगासिनो दङ। देबरगाव बियाबनि जे UPPL नि बिजाथिया 873 भट लानानै दावखोगासिनो दङ देबरगावआव। बेनि उनाव ब्रैथि राउन्डआव सोलिगासिनो दङ कसुगावनि ब्रैथि राउन्डनि रिजाल्टआ ओंखारबाय। बेवहाय UPPL दोलोआ मोननो हादों 4,535 मोननो हादों कसुगावआव आरो BPFआ मोननो हादों बेवहाय 5,191 बेवहाय ब्रैथि राउन्डनि जि कसुगाव 6 नं कसुगाव बियाबाव BPFआ लिड लागासिनो दङ बा दावखोगासिनो दङ। बेवहाय गासै दावखोदों 652 भट लानानै BPF दोलोनि बिजाथिया दावखोगासिनो दङ कसुगावआव। जमदुवार बियाबाव UPPL दोलोआ मोननो हादों 3,459 आरो BPFआ मोननो हादों 3,940 आरो BJPआ मोननो हादों 2,714। जमदुवार बियाबावबो BPF दोलोआनो बांसिनै भट लानानै दावखोगासिनो दङ। बे समाव 481 भट लानानै दावखोगासिनो दङ। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आरो मोनसे आपडेट होनो थाखाय आखायाव लाबोदों। बेवहाय 40टा बियाबनि गेजेराव UPPL दोलोआ 11 मासि लानानै दावखोगासिनो दङ आरो BPF दोलोआ 19 सिट लानानै दावखोगासिनो दङ आरो BJPआ 10 मासि लानानै बा 10 सिट लानानै दावखोगासिनो दङ लिड लागासिनो दङ। BJPआ 10 UPPLआ 11 आरो BPFआ 19। बे समाव नोंथांमोननि गेजेराव जुदियाव आङो जिल्ला हिसाबै फोरमायनो थाङोब्ला क'क्राझाराव UPPLआ 3 मासि लानानै दावखोगासिनो दङ आरो BPFआ 6 मासि लानानै दावखोगासिनो दङ। BJPआ 3 मासि लानानै दावखोगासिनो दङ। चिराङाव UPPLआ 3 BPFआ 3 चिराङाव UPPLजों BPFजों समान जानानै दङ आरो BJPआ 1। बाक्सा हिसाबै नायनो थाङोब्ला बाक्सायाव दङ UPPLआ 2 BPFआ 3 BJPआ 1 आरो अदालगुरियाव UPPLआ 1 मासि लानानै दावखोगासिनो दङ। BPFआ 6 मासि लानानै दावखोगासिनो दङ आरो BJPआ 3 मासि लानानै दावखोगासिनो दङ। दा 40टा बियाबनि गेजेराव बांसिनै BPFआनो नैबे समाव दावखोगासिनो दङ। बांसिनै ब्रैथि राउन्ड जे 4th राउन्ड बे 4th राउन्डआ सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेरावनो BPFआनो बांसिनै मासि लानानै दावखोगासिनो दङ। 19टा भट लानानै 19टा मासि लानानै दावखोगासिनो दङ आरो UPPLआ 11 BJPआ 10। नैबे समाव जोङो APBआबो नैबे जोंनि बिसायख'थियाव गोबां नारा नाथा नाजाबाय थादोंमोन नाथाय APBनि जि दावखोनाय मासि बेखौ जोङो नुनो मोनाखै। देबरगावआव मोननो हादों UPPLआ 12,729 BPFआ मोननो हादों 11,856। देबरगावआव जि बाथि राउन्ड देबरगावनिया बाथि राउन्डआव मोनफैनो हाबाय। बे बाथि राउन्डआव UPPLआनो बांसिन भट लानानै दावखोगासिनो दङ। बेवहाय बांसिन होनोब्ला 873 भट लानानै दावखोगासिनो दं देबरगावआव UPPL दोलोनि बिजाथिया खाम्फा बरगयारि
इउपिपिएल दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथाङा 873 भट लानानै दावखोगासिनो दङ। बिपिएफनि बिजाथि बा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा देबरगाव बियाबाव बाथि राउन्डआव 11,856 भट मोननो हादों बाथि राउन्डआव। दा नैबे गेजेराव जोंनि गेजेराव थुरिबारिनि जि रिपर्ट बे मोनफैनो हाबाय। थुरिबारियाव दासो नैथि राउन्डनि जि भट साननाय बे जानानै थांबाय। नैथि राउन्डआव इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 3,064। इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 3,064 आरो बिजेपिआ मोननो हादों 5,845। बिजेपिआ मोननो हादों 5,845 आरो बिपिएफआ बेवहाय मोननो हादों 4,649। 4,649 बिपिएफ दोलोआ मोननो हादों। बे समाव थुरिबारि बियाबाव 19 नं थुरिबारि बियाबाव सेकेन्ड राउन्डआव बिजेपिआ दावखोनानै दङ। बांसिनै भट मोननो हादों 1,192 भट लानानै दावखोगासिनो दङ दा बिजेपि दोलोनिफ्राय थुरिबारि बियाबाव। दा जोंनि गेजेराव बाथि राउन्डआ देबरगावआव जानानै थांबाय। ब्रैथि राउन्डआ कसुगावआव जानानै थांबाय। थुरिबारियाव दासो नैथि राउन्ड, जमदुवाराव थामथि राउन्ड। प्रमोद बर' बिथांनि जि बियाबाव गासै 7था राउन्ड सोलिगोन। 7 राउन्ड गयबारियाव। आरो नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावगोन नोंथांमोना जे देबरगावनि खोथाखौ सोंहरबाय थादों जोंनि गेजेराव, बेवहाय 9था राउन्ड सोलिगोन। 10था राउन्ड सोलिगोन देबरगावआव 10था राउन्ड सोलिगोन आरो बनरगावआव 12था राउन्ड सोलिगोन। मसुलपुराव सेकेन्ड राउन्डआव मोननो हादों बिजेपिआ 4,149 आरो बिपिएफआ मोननो हादों 6,231। इउपिपिएलआ मोननो हादों 6,966। मसुलपुर बियाबाव इउपिपिएलआनो बांसिनै लिड लागासिनो दङ, दावखोगासिनो दङ। इउपिपिएलआ गासै मोननो हादों 6,966। बिजेपिआ मोननो हादों 6,231। बिपिएफ हिसाबै नसियाव अग्रनानै दङ मसुलपुराव आरो बिजेपिआ 4,149 मोननो हादों मसुलपुराव। मसुलपुरनि बिजाथि राकेश ब्रह्मआ मसुलपुर गावनि बियाबाव 6,966 मोननो हादों। दतमानि थार्ड राउन्डआव इउपिपिएलआ मोननो हादों 4,542 आरो बिपिएफआ मोननो हादों 3,595। बिजेपिआ मोननो हादों 5,045। बेवहाय दतमायाव 503 भटआव दावखोगासिनो दङ। दतमायाव बावखुंग्रिनि थार्ड राउन्डआव इउपिपिएलआ मोननो हादोंमोन 3,421। बिपिएफआ मोननो हादोंमोन 7,613। बे बावखुंग्रियाव
BPFआ बांसिनै भट मोननानै देरहासार माने जानो थांगासिनो दङ बेवहाय 4192 भटआव लिड लागासिनो दङ BPF दोलोआ सालाकाटियाव BPF दोलोआ मोननो हादों 6146 UPPLआ मोननो हादों 5283 BJPआ मोननो हादों 1622 सालाकाटियाव थार्ड राउन्डआव सालाकाटिया 863 मोननो हादों दावखोनो हादों BPF दोलोआ सालाकाटियाव भेरगावनि फोर्थ राउन्डआव UPPL दोलोआ मोननो हादों 2147 फोर्थ राउन्डआव भेरगाव BJPआ मोननो हादों 930 आरो BPFआ मोननो हादों 727 दा बे हिसाबै भेरगावआव UPPL दोलोआनो बांसिनै भट लानानै दावखोगासिनो दङ भेरगावनि बिजाथि UPPLनि बिजाथि दावबायसा बर' बिथाङा 2147 भट मोननो हाबाय 4 राउन्डआव बनरगावनि फोर्थ राउन्डआव BPF 5501 UPPLआ 5698 आरो BJPआ 3718 दा बनरगाव हिसाबै UPPL दोलोआनो बांसिन भट लानानै देरहासार जानो थांगासिनो दङ बा लिड लागासिनो दङ बेवहाय 197 भटआव लिड लागासिनो दङ दावखोगासिनो दङ बनरगावआव देबरगावनि 5 राउन्डआव UPPLआ मोननो हादों 12729 आरो BPFआ मोननो हादों 11856 UPPLआ मोननो हादों UPPLआ बांसिन भट मोननो बा दावखोनानै दङ 873आव 873 भटआव दावखोगासिनो दङ देबरगाव बियाबाव UPPL दोलोआ भैरबकुन्दआव BJP दोलोआ 2747 मोननो हादों थार्ड राउन्डआव भैरबकुन्द बियाबाव BJP दोलोआ 2747 मोननो हादों BPFआ मोननो हादों 5210 आरो UPPL दोलोआ मोननो हादों 2729 बे समाव भेरगाव बियाबाव BPF दोलोआ दावखोनानै दङ 2463 भटआव दावखोनानै दङ 2463 भटआव दावखोनानै दङ BPF दोलोआ भैरबकुन्द बियाबाव रौतायाव दङ 40 नं रौता बियाबाव BPF दोलोआ फोर्थ राउन्डआव दावखोनानै दङ 12701 BPF दोलोआ 12701 मोननो हादों UPPL दोलोआ मोननो हादों 1032 रौता बियाबावबो BPFआनो बांसिनै भट लानानै देरहानो थांगासिनो दङ बा दावखोगासिनो दङ बेवहाय 2669 मोननो हाबाय फोर्थ राउन्डआव BPF दोलोआ रौता बियाबाव खैराबारियाव BJPआ मोननो हादों 1676 UPPLआ मोननो हादों 1460 BPFआ मोननो हादों 1535 बेयाव खैराबारियाव BPFआनो दावखोनानै दङ बेवहायबो
क'क्राझारनि भट सांग्रा मिरुआव रेगिं सोलिगासिनो दङ क'क्राझारनि भट सांग्रा मिरुआव बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो बिग ब्रेकिं मोनसे लानानै फैदों क'क्राझारनि भट सांग्रा मिरु जे क'क्राझारनि जे हाई सेकेन्डारि फरायसालि गोजौ फरायसालियाव बेवहाय भट साननाया सोलिगासिनो दंमोन क'क्राझार जिल्लानि जि गासिबो बियाब बे 12टा बियाबनि गेजेराव बेवहाय 7 नं फकिराग्रामनि भट सांग्रा मिरुनि जि बाक्सु बे बाक्सुआव रेगिं सोलिगासिनो दङ होननानै जोंनि गेजेराव दासो खौरां मोननो हादों 7 नं फकिराग्राम बे 7 नं फकिराग्रामाव बिजेपि दोलोनि जि भट सांग्रानि एजेन्ट बिथांमोना रेगिं खालामदों होननानै जों खोनानो मोन्दों बे समाव नोंथांमोननि गेजेराव जों बिग ब्रेकिं लानानै फैदों नोंथांमोननो जों फोरमायगोन दि जे जि भटनि जि बिलाइ बेलट पेपार बे बेलट पेपाराव जि रिजेक्ट जानाय बे रिजेक्ट जानायखौ मालाबाबो रावनिबो बाक्सुआव सोआ बा बेखौ साननायनि जि हिसाब बे हिसाबाव लानाय जाया नाथाय गुबुन दोलोनि इउपिपिएलनि बिपिएफनि बा गुबुन दोलोनि जि रिजेक्ट जानाय बेखौ रिजेक्ट जानाय बाक्सुआव दोनो नाथाय बिजेपि दोलोनि जि रिजेक्ट जानाय बे रिजेक्ट जानायखौबो बिपिएफनि कारेक्सन भटआव सोना बे बिजेपिनि कारेक्सन भटआव सोयो बा रोखा जानाय बे भटआव बाक्सुआव सोयो दा बेखौनो जोङो रेगिं होननानै बुंनो नांगोन मानो होनोब्ला गुबुन दोलोनि जि रिजेक्ट जानाय बेलट पेपार बे बेलट पेपारखौ आनज्रायनानै रिजेक्ट बक्सआव सोयो नाथाय बिजेपि दोलोनि जि बिजेपिनि जि भट थुनाय बे भट थुनायखौ बेखौ रिजेक्ट जानाय बक्सआव दोनालासिनो कारेक्सन जि बक्स बे बक्सआव सोनानै दोनो होननानै जोंनि गेजेराव खौरां मोनफैदों क'क्राझाराव जिखिनि भट बाक्सु दोननाय मिरु बे मिरुआव बे रेगिं होननाय जिनिसा सोलिगासिनो दङ जोंनि गेजेराव दासो खौरां मोननो हादों दा बेवहाय क'क्राझारनि भट सानग्रा मिरुआव रेगिं 7 नं फकिराग्रामनि भट साननाय मिरुआव बिजेपि दोलोनि रेगिं गुबुन दोलोनि रिजेक्ट जानाय भटखौ गारो नाथाय बिजेपिनि रिजेक्ट जानाय भटखौ साननानै बाक्सुआव दोनो होननानै गुबुन दोलोनि एजेन्टफोरनि अजद बे जोंनि गेजेराव मेसेज मोनफैनो हादों बेखौनो नोंथांमोननि गेजेराव जों फोरमायथिबाय नोंथांमोननि थाखाय जोङो बिग ब्रेकिं लानानै फैदों बेवहाय जोंनि गेजेराव मेसेज सफैनो हादों दा बावैसो बे मेसेजआनो जाबाय क'क्राझारनि भट सानग्रा मिरुआव रेगिं 7 नं फकिराग्रामनि भट सानग्रा मिरुआव बिजेपि दोलोनि रेगिं गुबुन दोलोनि रिजेक्ट जानाय भटखौ गारो नाथाय बिजेपिनि रिजेक्ट जानाय भटखौ साननानै बाक्सुआव दोनो होननानै गुबुन दोलोनि एजेन्टफोरनि अजद नंगौ फकिराग्रामनि जि बिजेपि दोलोनि जि बिजाथि अरुप कुमार दे बे अरुप कुमार देनो जायफ्रानोखि भट होदोंमोन बे भट होनायाव एसे मानिबा जाहोनाव रिजेक्ट जादोंमोन नाथाय बे रिजेक्टखौ रिजेक्ट होनानै गनायाखै जे अरुप कुमारनि जि एजेन्ट बा बिजेपि दोलोनि एजेन्ट बाक्सु साननायनि जि एजेन्ट बिथांमोना नाथाय गुबुन दोलोनि इउपिपिएलनि बिपिएफनि एपिपिनि सोरबा गुबुन निर्दलय बा इन्डिपेन्डेन्टनि जिखिनि बिजाथिफोरनि रिजेक्ट जानायखौ रिजेक्ट होनानै जोगार हरदों नाथाय बिजेपिनि जि रिजेक्ट जानाय बेखौ जोगारालासिनो बिथांमोना कारेक्सन बा राइट थाराव लानायनि जि बाक्सु बे बाक्सुआव साननानै हिसाब खालामनायखौ जों नुनो मोनबाय थादों होननानै दिनै जे भट मिरु बे भट मिरु जि साननाय भट मिरुआव बेवहाय दावराव सोमजिनायखौ जोङो नुनो मोन्दों दा नोंथांमोननि गेजेराव जोङो फोरमायबावगोन जे आरो गुबुन दोलोनि गुबुन बियाबनि गुबुन भट केन्द्रनि मिरुनि बे साननाया बहा मा सोलिगासिनो दङ बेखौ जोङो नोंथांमोननि गेजेराव जों फोरमायगोन थार्ड राउन्ड सफैनो हादों जोंनि गेजेराव मानास सेरफाङाव इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 7,581 आरो बिजेपिआ मोननो हादों 10,212 बिपिएफ दोलोआ मोननो हादों 5,970 मानास सेरफाङाव बिपिएफ दोलोआनो लिड लागासिनो दङ 2,631 बा 7 नं फकिराग्रामनि बे भट साननाय बेवहाय भट मिरु जि साननाय भट बेवहाय बाक्सु दोननाय जि भट केन्द्र भट सेन्टार बेवहाय दावराव सोमजिनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ आरो नोंथांमोननि गेजेराव जोङो दसे समनि उनावनो बेवहाय दुंहाव थासारिया माबायदि जादों बेखौ नोंथांमोननि गेजेराव जोङो फोरमायगोन नाथाय बे मालाबाबो गनायथाव नङा जोंनि जे गणतान्त्रिक देश बे गणतान्त्रिक देशआव जोङो बेफोरबायदिखौ जों गनायना लाया होननानै जे मिरुनि भट साननाय जे मिरु केन्द्र बेवहाय बेफोरबायदि बुंलायनाय थासारिखौ जों नुनो मोनगासिनो दङ
7 नं फकिराग्रामनि भट साननाय मिरुआव बिजेपि दोलोनि रेगिं बेखौ नोंथांमोननि गेजेराव जोङो बारे बारे बुंबाय थादों थांनाय जि 2020 मायथाइयाव फकिराग्रामनि बिजाथि बिजेपिनि बिजाथि बिथां अरुप कुमार देआ देरहासार जानानै इएम जानो हादोंमोन नाथाय बिथाङा आरोबाव फिन खनसेबाव बिजाथि महरै बिथाङा बिजेपिनिफ्रायनो टिकेट लानानै बिजाथि महरै बिथाङा गेलेदोंमोन आरोबाव देग्लायबो नैबे खेबावबो नाथाय बे खेबाव बिथांनि जि भट साननाय बे भट साननायाव बिथाङा रेगिं खालामनायखौ जों नुनो मोन्दों थारैनो बिथाङा रेगिं खालामनायजों थांनाय समफोरावबो देरहादोंमोन नामा बेखौ जों साननो गोनां मानोना नैबे समावबो जोङो जि रिजेक्ट जानाय बे रिजेक्ट जानायखौबो जोगाराखै गावनि जि बिजेपिनि जि एजेन्टफोर बे एजेन्टफोरा नाथाय गुबुन दोलोनिफोरखौ रिजेक्ट खालामनानै रिजेक्ट बक्सआव सोदों होननानै जोंनि गेजेराव खौरां मोन्दों